बिजनी दक्षिण बिजनी जोंहा कलेजाव 1 करोड़नि मोनसे अडिटोरियाम इनफ्रास्ट्राक्चार ग्रान्टनिफ्राय होनाय जादोंमोन। बेनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय। बे दक्षिण बिजनी फरायसालिमाया मिथिंगानि जोबोद मोनसे मोजां ओनसोलाव बिथांमोना लुदों आरो बे ओनसोलाव बे फरायसालिमाया गैयाब्ला बे ओनसोलनि फरायसाफ्रा गोजौ सोलोंथाइ लानायाव बन्चित जागोन आरो बिनि थाखायनो रायजो राजानि माखासे अनसुंथाइ लानानै गोसो गुदुं सुबुंफ्रा ज' जानानै बे फरायसालिमाखौ बिथांमोना लुफुंदोंमोन। दा बेवहाय गोबां खामानि मावनांगौ दंबावो आरो बे ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफ्रा जायफोरनिखि बर' मिडियामनिनो होन बा गुबुन मिडियामनिनो होन बिथांमोना गोजौ सोलोंथाइ लानायनि थाखाय सुबिदा जानायनि बे फरायसालिमाखौ प्रभिन्सियेलाइज जानायनि थाखाय जों प्रप'जेलखौ सरकारनो हरदों अलरेडि स्टेट गभर्नमेन्टनो आरो बेवहाय जिहेतु एडमिनिस्ट्रेटिभ आरो क्लासरुमनि गोबां गोनांथि दङ आरो बेखौ नोजोर बोनानै बिथांमोननि मोनसे हाफ डान बिल्डिंखौ कमप्लिट खालामनो थाखाय फैबाय थानाय फाइनान्सियेल इयाराव जों 1 कोटि रां हरबावगोन जाहाथे फरायसालिमानि इनफ्रास्ट्राक्चारा थिग जायो आरो फरायसाफोरखौ मोजाङै बिथांमोना फोरोंनो हायो। बे लामाखौबो फैगौ बोसोरनि जे जोंहा गुडविल एबा एसअपिडि ग्रान्ट जागोन बेवहाय नेक्स्ट फाइनान्सियेल एरियाव हमनाय जागोन। आं बेखौ मिथियाखैमोन नाथाय दिनै फैनानै बेखौ नुबाय आरो बेखौ 26-27 फाइनान्सियेल इयाराव बे लामाखौ आङो CC ब्लकजों बानायनो थाखाय दिनै फोसावदों।